तो हेलो फ्रेंड्स नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चेनेलाव बरनाय बावहरनाय थाबाय आरो तो आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो तो आंखौ हेफाजाब खालामबा आं इयुनाव मोजां बिडिअ लाबोबाय थागोन आरो तो आंनि भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव तो बिदिबा भिडिअखौ नायग्रोना ला नायग्रोना ला भिडिअखौ हेलो हाय गाइस, ये सोनाली आज गांव से आई है। आसाम हुजाई बेलापाड़ा गांव है इनका। ऐसा मुंह बना लो, ठीक है। हम लोग को याद करते रहना आप लोग। न टू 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 न अमा जाफाय आदारखौ अमा आदारखौ जाफाय न टी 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 टू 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 अमा बुन्दिफोर इसोरो अमा बुन्दिफोर माने बेफोरबायदि लिंहरबानो नोंसोर गुन्दै जानो लाजिया आरो बेलेग हारिजों बेफोरबायदि माने लिंक लानो लाजिया नोंसोर उनाव फस्थायगोनलै नोंसोर गावनि जिबनखौ सानब्रा बे मा जादों मा जायाखै नोंसोर गुबुन हारिजों बेबायदि रिलेशनशिपआव थादोंना बे हद रिस्कनि खोथा आरो गिनांगौ जाम्बि नोंसोरो अमा नङा नोंसोर टू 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 न गुन्दै जाफाय होनबानो नोंसोर अमा माने अमाना नोंसोर होसो जायो आरो बिदि जानाङा थाद गावनि लाइफ दङ नोंसोरनि जिबना दा रिक्सि आरो बिराद माने गुबुन दस्रा हारिजों बेफोरबायदि माने रिलेशनशिप थानाय बा फिजिकेल रिलेशनशिपआव थानाय मोजां नङा दै बे भिडिअखौ नायग्रो दै नोंसोर नायग्रो बिनि महरा माबायदि जोबोद मोजां समायना गोरलैथार दा जोबोद मोजां गोरलै दा गोरलै बादि माने जोबोद मोजां बियो जाबाय जाम्बि गरलि कृष्णमणि आरो जाम्बि गरलि माने गावखौनो बिराद साइज सानो आरो बियो माने जेतिया माने उदालगुरियाव फैदोंमोन बियो शुटिंनि थाखाय तो सासे केमेरामेनखौ बुंदोंमोन आरो बियो आंखौ मादि नुयो सोंनो हो होननानै बुंदों आरो बियो एलग्राखौ जाम्बिसियान मानसि आरो बियो धात गावखौनो एसां साइज सानाङाब्रा बुहुमाव नोंल' साइज नङा नोंनिख्रुइ इमान साइज हेन्डसाम किउटि बिराद साइज दङ तु नों जाथारि जाम्बि गरलिलि साइज गैया मा गैया गावखौनो बिराद साइज सानना लायो आरो न' थाद बिदि जानाङालै दंहाय आरो गुफुर गावदांबानो बिदि माने साइज जाया नङा गन्थंफोर थानांगोन मेगना मोजां जानांगोन खोमा सोमा गन्थं सन्थं सोब पारफेक्ट जानांगोन बेखौसो साइज बुंलाय गावखौनो साइज बायदि मोजां नंथ्रालै आं नायनो बायो बिसोर गथ'फोरखौ बिराद ताक्लिबथार बे थास' बिबारनि भिडिअखौ नायना लाग्रोदो थास' बिबारनि भिडिअखौ नायना लाग्रो फ्रामा थास' बिबारालाय मा मेथाइ खननो रोङो बेलाय गाना माबासो बुंनो रोङो ना मेथाइसो मिलौदो गारां होनानै मेथाइसो खननो रोङो बेलाय सोलेर देखाय भिडिअसो बानायनो रोङो मेथाइथ' खननो रोङा बियो जाम्बिसो बियो जाम्बि गरलिसो बियो लिंहरनाङा रायजोफोर थास' बिबारखौ रोङा बियो बे सोलेर देखाय भाइरेल भिडिअ बानायनो रोङो किस खालामलायनाय लिप किस खालामलायनाय ओरैनो माबा किस खालामनाय भिडिअखौसो खालामनो रोङो बियो रोङा मेथाइ खननो रोङा जाम्बि गरलिखौ लिंहरना बे आंबाथाय बेखौ होथारगौमोनलै जायाफ्रामा बबेनि लकेल सिंगारलै बेलाय थास' बिबारलाय बेलाय थास' बिबार जोंथिं फायखानाङा जायाफ्रामा गेसाव मोनामग्रा गेसाव भिडिअ बनायग्रा भाइरेल भिडिअ बनायग्रा सोलेर देखाय भिडिअ बनायग्रा गेसाव मोनामोलै थाद जोंथिं फायखानाङा बुंखादो जोंथिं फायखानाङा बेफोरबायदि लकेल सिंगारा जायगा गैया जोंथिं गेसाव मोनामग्रा नायथ्रालै आं भाइरेल भिडिअ बनायग्रा सोलेर देखाय बनायग्रा थास' बिबारलायनो बे नै जायाफ्रामा